एसे बस जाहैबाय बे जोंनि सार बस जाहैबायथ' गोदान बोसोरनि गोसो गोदाननि बरिया मोसागोन रंजागोन बेनोसै आरो गराय गाखोनो मोनलायगोन नै लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननो बयनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार दिनैहाय 2 तारिख जानुवारि जों दा ओंखारदों जाहैबाय पिकनिक जाहैनो दा नोंथांमोनाहाय पिकनिक जानायावहाय माबायदि इनकारेज एबा इन्टारेस्ट जायो नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाहाय देखायगासिनो दङ अब्ला नोंथांमोना गोबाव खालामाजासे चलो नायदो गंबेसे ट्रेक्टर गंबेसे गारि नोंथांमोनाहाय आं देखायनो आखायाव लागासिनो दङ चलो अब्ला ओरैहाय ट्रेक्टर गंसे सफैनानै दंसैनो अलरेडि आरो बेबायदिनो गारिया ट्रेक्टर गंसेल' नङा लोगोफोर गंथाम गंब्रै जागोन आरो बैजोंहाय गंसे फैबावगासिनो दङ हनै नाहरदो आइफवालियावहाय पिकनिक जाहैगोन ओरैहाय गंसे ट्रेक्टर फैबावगासिनो दङ आरो नैबाहाय अलरेडि गाखोना दंखायो नै ओरैहाय नै सफैबाय ट्रेक्टर गंसे औ नै जोंनि कमान्डार सारखौहाय लोगो मोनलायबाय एसे बस जाहैबाय बे जोंनि सार बस ओमफ्राय दिनैनि पिकनिक जाहैनायनि उद्देश्यखौ एसे माबाफोर बुंनो नांगोन नामा सारा जोंनि बुंनायाथ' गोदान बोसोरनि गोसो गोदाननि बरिया मोसागोन रंजागोन बेनोसै आरो गारि गंबेसे थाङो जोंनिया सार दिनै गंब्रै गंबा ने औ आरो दंबावोसो इदि गारिफ्रालाय दंबावोसो औ बरिया जों एसे औ ओरैहाय नै सफैजेनना दङ ट्रेक्टर फैलायबाय दिनैहाय खाना पिना करेंगे डांस करे ओरैहाय नै फैजेनबाय पिकनिक जाग्राफ्रा अरे गंसे पिकनिकआव दा औ दे ओरैहाय नै बाव ट्रेक्टर गंसे दंबावो मानसिफ्रा दाबो सफैथ'वाखै नेगासिनो दङ ओरैहाय नै नैबे ट्रेक्टराबो थांगोन ओरैहाय दामग्रा देग्रा बासन बर्थन मैगं बेदर थिखोगासिनो दङ नै हेभि बक्स थिखोगासिनो दङ दामहैनो थाखायहाय गंबेसे लाखो बाबुमोन गंनैखाने आहुजाया आगा फुरा जिफोर हैजोबखागोन दा बरिया फुरा जायगाखौनो मावग्लुबहोजोब औ बिन्दास ঠিক আছে गाथि हैजोबखानोसै ना मालायफोरनिखौ हाद्रि खुग्लुंगोन गावब्रा होगोन हाय गिलि होगोन जों दिनै ओरैबायदि बेबस्था लादों औ दे ओरै रेडि खालामगासिनो दङ नै मैगं थाइगंबो थिखोसिगोन नैबे कफि आलु बेदर थोरसि लथा गासैबो नैबे गारियावहाय लड खालामनोसै पिकनिक जाहैनायावथ' कारेन्ट गैया नालाय बिनि थाखायनो बक्स दामनो हन्डा लाखाबाय आरो नै टेनसन फ्रि हन्डा लाखाबाय नै हन्डा सालायगोन आरो दामगोन आरो मोसागोन इसोरनियाव आर'ज खालामग्रोबाय बेबायदिनो गोजान लामा सामायाव जेन' मोजाङै मोजां सौहैयो बे पिकनिक जानाय थिलियाव दा बयबो इसोरनियाव खर' गंलायनानै आर'ज खालामदों अब्ला जोङो ओंखारनोसै जों नैबे बाइकजों मानोसै माखासे गारिनि एसे थोखो मोखो जानायलाय जों बाइकजों थांनोसै माखासे ट्रेक्टरजों आरो माखासे बाइकजों अब्ला जों गारिखौ स्टार्ट खालामनोसै अब्ला जों ओंखारनोसै गासैबो गारियाव गाखोबाय नै नायनो हागोन आरो जों बाइकजों माखासे ट्रेक्टर गंथाम थांसिगोन आरो नै सालायजेनबाय ओरैहाय गोबां दंबावो थांनोसै चलो अब्ला जों जायगायावहाय सफैबाय आइफवालि पिकनिक स्पटआवहाय बयखौबो बरायबाय वेलकाम होनदों जों दा जोंना ट्रेक्टरा सफैथ'वाखै फैगासिनो दङ गंथाम जों बाइकजों फैदों नालाय जों सफैग्रोबाय आरो जों दा बाहाय गेट पास लानानै सिङाव हाबसिगोन पिकनिक जाग्राफ्रा खोदैबो फैदों नै जोंना खोदै आदाबो फैदों ओरैहाय जों मा फानदों एसे नायहैनि बा नागिरनि सेल्फि लानो मोजांथार नै बाहाय खादा गुफुर कालार होलायनो दंलाय ने ओरैहाय हेवहाबो दङ गाखोनाय सनजोबो इयाव
xuống rồi béo cả không phải heo hoang không heo hoang cả khi ở heo hoang em nông nó mà cái đéo cả khi mà đừng em nông nó mà riêng là có ăn nó có ví dụ không này có dạ bài cái gì nó này xí nó có ăn dạ bài thăm số dạ bài wide angle orai cả khana mulai kan này logofer Ani gorai gaखोग्रा मानसियानो ओरैबायदि एभेलेबेल आरोखि ओरैहाय नै ओरैहाय दाउ बेदर होगासिनो दं नै ओरै अमा बेदरा रेडि जाबाय ओरै लाब्रा संनो दंबावो लाब्रा जानगोन लाब्रा ओंखामा मावगासिनो बेखौथ' मिथिखागौ डेन्जार होननानैहाय जोंखौ आसोला बेनो जोङो औ ओमफ्राय सारा माबा बुंनाय नामा जोङो सारा हा बुंनांगौआथ' जोबखा मानसिहा औ संसार जाबाय थानांगौ औ बुंनाङा औ बेबायदि आरो औ जानाय लोंनाय औ गासैबो फुरथि मावगासिनो दं औ ओरैबायदि एकदम बिन्दास बिन्दास आंबो एसे देखायनि जानाय लोंनाय संनायखौहाय ঠিক আছে औ ओरैहाय लाब्रा बानायगासिनो दङ जानायनि लोंनायनि रेडि जाबाय दे जिरायबाय जानोहाय जोंनि सारबो सफैदों नै बङाइगावनि दे आदा मोजाङै जादो गोसो होनानै औ नै होफैजेनबाय जोंना ओंखामा ओंखामनिफ्राय लानानै स्टार्ट गुमैया बेदर लाबाय नै गुमै राना बेदर लाबाय नै गुमैया ओमफ्राय आदायाबो लादों नै जोङो आदैया दाउ बेदर लादोंदां ओरैहाय रानगासिनो ओंखाम होजेनबाय बेदर होजेनबाय ओरैहाय औ स्टेप बाय स्टेप आरोखि ओंखाम होग्रा ओरैहाय
बेदर होग्राया बेदर होग्रा बेदरना गावबा गावसो हानहरनांगौ गावबा गाव हाननांगौ बेदरना ओरैहाय रेडि होगासिनो लाब्राया बरिया कालारफुल अब्ला जोंबो लाइनाव दङ माने ओरै गिदिङै फैनानै जोंसो लास्ट ने फैदों बेखायनो जों एसे नेगासिनो दङ आरो जोंबो नै थोरसि मोनबाय गिलास मोनबाय गासैखौबो मोनगासिनो दं दैबो मोनगासिनो दं दा एसे नेनोसै जोङो 3 मिनिटसो नांगोन बिसिम सफैनांगौआ ओरैबायदि बुरजाना मा साइज थादों जाखो बोरैबा लाब थाङा माबा बोरसि थाङा थादों लाइनाबो ओरै गेटआ ओरै फिथाइ बायदि होदों आपेल फिथाइ बायदि ओमफ्राय बै दंनो रांग्राया बै रोमै नुनायावसो फैगासिनो दङ जों नेनानै जानोसै आरो बयबो ओंखामनि सिगां जोंना बेदर सफैग्रोबाय नै बे दे सनजय आन'साय औ दे आरो फैगासिनो दङ बेदर मोनग्रोनाय जाबाय ने औ ओरैसो लायोदा नों बेदर जायो दे ओंखाम सफैबाय ने ओंखामाबो जेबो टेनसन गैया ओंखाम बेदर सफैबाय ओरै फोरिया मोनग्रोबाय नोंनि ओंखाम मोनग्रोबाय आं बेदर मोनबायलै फोरि मोनसे ओरै बेदरा फैगौ नै आलदा रोखोम खानाय जोंनि आसार साम'सा आसार होग्राया आलदा औ दे सामस ओइ खौरां फंबाय जों थांग्रोनोसै औ नांलिलै जाखाबाय गोगोमनो ओरै आदामोना नै लास्ट जाबाय औ बाय बायसै आदामोनखौहाय दिनै थेंक इउ रोजा थेंक इउसै बयनिसिमबो औ बायथ'सै आदैमोन बाय थेंक इउसै रोजा दे आदा बाय औ